लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान ब्लगाव बयखौबो बरायनाय थाबाय नै जों दा दंफैयो साफ्राकाटा हाजोआव साफ्राकाटायाव मोसानो फैलायबाय नै जोंहा बायदि बेखेवगासिनो ओमफ्राय जोंहा गारि सिङाव जिरायनानै दंथ'यो माखासे देलायगासिनो खोमसिसो नुदों सालोंखांनानै गय जाबाय आंहा स्रायनो आं लाबोदोंमोन देरथा जाबाय ओंखाम गैया ओमफ्राय जोंना 4 नाम्बारावसो मोसानाया 4 नाम्बार बेनिफ्राय सुबाइजाराव थांगोन आरो सिलबारि मोनथाम दिनै प्रग्रामा मोनथाम दिनै सुबाइजार सिलबारि साफ्राकाटा दा साफ्राकाटायाव फैग्रोनानै दंफैयो साफ्राकाटायाव मोसाखांबाथाय सुबाइजाराव थांसै बिनि मोनानि थांनाय हरनि बारहुंखाखौ गिनानै नायलाय खारदावलाबायनानै माबायदि जादों गथ'आ आन्थिबो लाबाय आखायाबो फारनैबो लाबाय नायलाय आखाया नायलाय मोननैबो बारहुंखाखौ गिनानै खारलाबायदोंनो ओमफ्राय गोग्लैनाया जाना होबाय Jangan sampai kau sampai. बोथोरा ini जोंथिं नालाय साफ्राकाटानिफ्राय फैबाय एबार सुबाइजाराव थांसै सुबाइजार नैबे सुबाइजारनि माबाजों सुबाइजार आंलायसो नै गाइसमोन फैफेरै लामाजों फैनो मोनदों जोंफ्रा ओइ मोजांथार जा मोजां खाथिफोरा I know di share lagi. Rasa kau nak kene kuah. Ibu jangan
जों फैनाया न'आ जा सेस दङ हाल्ला मोजांथारमोन सुबाइजार मोनफैलायबाय एबार सुबाइजाराव मोनफैबाय दा सुबाइजार Ini asli ada sisi dong. Kita boleh ready hoy tapi belum ada sekarang. Ada listnya sampai dari mana sana nih? Sama sama ini. Karena gue tidak sehat. Ebar silver yuk hangs. Jauh lain kucing udah mendengar. Lain kamu tuh. साखैदा आंना बिसायो देमसि मोसानो थियारि जालायबाय थांनोसै एबार देमसि मोसाखांनानै सिलबारियाव